Halo logoफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय दा आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दा जोंहा दं नै फिसाजो बिलाइनाय हाबा थारमाने जोंनि आंथिहारा दतमा आंथिहारानिफ्राय दा चिराङाव बिजनियाव मा फिसाजोनि हाबा हैगोन आरो दा जों ओंखारखाबाय रेडि जाखाबाय दा नै जोंना गारि सारि फैखाजोब्बाय गारिया नै साजायखाबाय गारिया दा नैबे जोंना आदै दं दाबायदि आदै राजा आङो हौवा हिनजाव गोदाननि बिबौ जायो बिबौ सेंग्रा मटर गाखोबाय ओंखारखाबाय नै एक्टर बादि दंखायो सेंग्रानि दं दाबो हाबावसो नों मटर सेंग्रानि दं बिथाङा रेडि जाबाय नै जोङो ओंखारखाबायानो जायगा मोना दं नों गाबाव गाखोना थानायालाय माने जायगा बिथाङा नै बर'नि शाहरुख खान बे शाहरुख खानमोन बे गोदोनि बिदिब्ला थौदो जों भिडिअखौ जागायलांदिनि नोंथांमोनहा जोबजासे नायलांबानो जाबाय जों बोरै बोरै हाबाखौ खालामो जोंना गारिखौ नै साजायगासिनो दङ विंगारखौ साजायगासिनो एसे साजायबाय नैबे गेट जाहैबाय फिसाजो बिलाइनाय हिनजाव गोदाननि न' हिनजाव गोदाननि न' बे न' फैबाय नै जों न'आ नै गामिना जोंना रेडि जाखाबाय थांनो थाखाय रेडि जाखाबाय सिख्लाफ्राबो आयौ बिराद देलायबाय नै सिख्लाफ्राबो देलाया आयौ नै नांगौबा लाखिनो हागोन बिजनियाव बेखौ गारबो खानसै बिसोरखौ बिजनियाव गारबो खानसै नै बे हिनजाव गोदाननि न' जोंना नै हिनजाव गोदान बिमाया बाजै बे ओंखारबाय नैबे बिफा जाहैबाय हिनजाव गोदाननि बिफा ओंखारबाय नैबे बिफाया थांनो रेडि जाबाय जों नैबे हिनजाव गोदाननि बिबथै बे जाबाय गबिन्दा जाहैबाय एमएलए जानाय होननांगौ एसे आथिहारानिफ्राय एमएलए गामिनि गासिबो ओंखारजोब्बाय गासिबो जों दा गासिबो गारि गाखोहैनो नागिरबाय गारि गाखोनानै रौनि हासै जोङो लांसै नै गासिबो ओंखारबाय न'निफ्राय ओंखारलांजोब्बाय साफानि सुपार दङ सुपाराव जोङो रेडि जाबाय ओंखारबायानो गाखोहैनोसै जोंबो थांनो ओंखारबाय नैबो माखासे ओंखारगासिनो खालामबाय जोंना बासआ बेनो जाहैबाय जों गाखोनोसै ओंखायनो बासआव गाखोनोसै एसे दै जानायनि गोजान थांनांगौ जायोना एसे गोजान दंबायो चिराङा सिगाङावनो जिराय नोङो नांगौबा गावबुराबो नाहरसै Dotma. दिनै जोङो चिरांनि हाबा नायनोसै मारै मारै खुङो चिराङाव बिजनि मा मा मोनजायो नायनोसै जोङो ना विन्ज' सोलिबाय पार्टि टाइम पास दसे टाइम पास मा उइद्र खालामनो हायो बिजों नोंथांमोनाबो रायनो हागोन थांगासिनो दङ मेरला
रौमारिनिफ्रायलै जोङो हाबलांसै नै रौमारि मोनफैबाय दा ना दंबावो बाहाय माबायाव थांसिगोन एबार रौमारि oh ini langsung ya ke rumah talang apa aja deh. Ini jalan nih. Lagi aja ya. Apa bro? Oh, suami aja kan deh. Finally nih, suami aja. Kerja itu. Finally. Suami aja kerja. Ini kasih bengkar sih. Ready aja terbaik. Boleh sih baik. बैराथिफोर फैबाय जोंखौ बरायनो थाखाय नै बैराथि बेम पार्टि एबा मोसा मोसा फैबा जोंखौ बरायनो लांनो थाखाय जों गारिनिफ्राय ओंखारना दङ जों बरायनो लांनो थाखाय सफैबाय ना जोंना जायगायाव फैबाय जों गामियाव सफैजोब्बाय गासिबो थिननाया दा सफैबायानो बिजनियाव दा बेवहायनो फरायफैगोन हिन्जाव लागोनि थारमाने जों लागोनि आइजोफोर जायो बिसोर हिन्जाव गोदान दोनलांग्रा हिन्जाव गोदाना एक्सुवेलि थांनानै दंफैखायोमोन दा जों जोंखौ दोनफैथ'बाय बरायनो थाखाय हिन्जाव गोदानखौ लाखिना दोनखादोंमोन नालाय हिन्जाव गोदान लागोआ बेखौ जों आखाइ हमनो थाखाय फैदों ओंखारनानै दङ दामग्राफ्रा गोसो थादों हाबा मोसाग्लायनो जादों मोसादों जों सफैबाय हौवा गोदान लागोआव दा नै जों फरायनो थाखाय फैबाय बिसोरो फरायनो थाखाय फैदों जों फरायनो लांफैदों ओमफ्राय फैनाय Govinda, beku military lagu ja, sedang lagu ni fry. Angtiar ni fry military lagu. Titar. So kita lagu punya ni. दा जोंनि आवगायलांसै थाबायसै नै बरायबायानो जोंखौ आवगायलांसै जोंहा स्टेसननि मोसाबाय बयबो
गेट मोनफैनाय जोंना हाबानि गेट मोनफैबाय बोराय बोराय फैनानै हाबलांसै आस्थिनो दानै हिन्जाव गोदान बिफा आरो बिफामोननि हिन्जाव गोदाननि सनमान लालायबाय सफैनानै जोङो दानि गेटआव जोंना हिन्जाव गोदान आथिं सुनानै आथिं सुनानै नै गाम्बारि खामफ्लायाव गाखोबाय खानाय खानना होगोन गन्थं बोना होगोन बिखुनजोआ बोना होयो जोंना दानै जोब्बाय सिङाव हिन्जाव गोदान बिफा बिबथै बिसोरो जोंनि गामि गोरावनो आंथेरानि हाबबाय जोङो सिङाव हाबनाय सिङाव हाबनाय जिरायबाय जोंनि मोखाङाव लांगोनायाव दसे रेस्ट लाबाय सफैबायना जिरायनानै जोङो दै साहा एसे लोंबाय बयबो दसे रेस्ट लानानै हौवा गोदाननि लागा जों हिन्जाव गोदान लागाखौ सनमान लाबाय बाय बाहागि गासिबो सनमान लालायदों सनमान लाबाय दा नै बिथाङा नै सासे जोंना केमेरामेना जिअ मबाइलजों गोसो होथारदों जोंनि गामिनि दैदेनगिरिफोर बिसोरो बेबो आरो हौवा गोदान लागोनिबो दङ बिसोर जों दसे रेस्ट लाना जिरायबाय रेस्ट लाबाय जोङो गासिबो दसे जिरायजोब्बाय जोंना गेदेर गोलावफ्रा हिन्जाव गोदाननि बिमायंफोर जायो हिन्जाव गोदान बिफा गावबुरा जोंनि गामि गोरा आरो जोंनि दैदेनगिरि गामिनि बेनिफ्राय हिन्जाव गोदान जायगा जाहैबाय हिन्जाव गोदान हौवा गोदान गामि दामबो बाख्लानाय दा नै बिबाय खानाया जागायबाय बिबाय माने हिन्जाव गोदाननि बिफा आरो हौवा गोदाननि बिफाजों बिबान माने गावनि हिन्जाव गोदाना गावनि फिसाजोखौ हौवा गोदाननि न'खराव बिलाइहरनाय जाहैबायना दा बिनि दायित्वखौ होनाय जाहैबाय दा बेनि थाखाय बिबाय लिंलायसिगोन दिनैनिफ्राय बिसोरो दा बे बिबाय खाजेनबाय जोंना नियम मथे नियमजों जोंना बिबाय खाबाय गय जरा फाथै जरा होननानै आरो गामसा बिहु गामसा
गथाय लायनोसै दा गय जरा फाथै जराखौ होनानै गामसायाव खाथुमनानै हिन्जाव गोदाननि बिफानि आखायाव गथायनाय जासिगोन बेखौ बिनिफ्रायनो लेंनाय जासिगोन बियाय खाथ'गासिनो आरो दिनै हौवा गोदान बिफाया हिन्जाव गोदान बिफानि आखायाव गथायबाय गजरा फाथायजों दा बिनिफ्राय बिबाया लेंलायबाय लेंबाय जाला बिनिफ्राय हिन्जाव गोदान हौवा गोदान एसे समान लाफैबाय गावनि बिफा आरो जोंनि गामिनि रायजो राजाफोरखौ आरो हौवा गोदाननि मानगोनांफोरखौ दा नै जोंना आवथि मन्दपाव जिरायहैसिगोन आवथि सावनानै जुलिखौ जागायसिगोन जुलिया बराय लांबाय आवथि मन्दपसिम मोसा आवथि मन्दपाव जिरायखांनानै दा जोङो जागायसिगोन दा हिन्जाव गोदान बिफाया बिसोरनि हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ आखाइ हमनानै होलायसिगोन थारमाने हिन्जाव गोदाननि बिबानखौ हौवा गोदाननि आखायाव दिनैनिफ्राय गथायनाय जाबाय होननानै नियम बादि जाखानाय जाबाय गाबनाय मिनिनाय सुखु दुखु गासैबो हौवा गोदाननि आखायाव थाहैबाय हौवानि न'खरावनो दा बिनिफ्राय गथायनाय जाहैबाय लोगोसे फालिखौबो खाना होनोसै आखाइ हमनायजों लोगोसे जरा खालामना होबाय दानि फालि गाननाय फालिखौबो खाना होबाय बिनिफ्राय बिसोर जरा जुलि जासिगोन बिसि फिसाय लिंनो हासिगोन बिसि फिसाय महरै थासिगोन बिसोरो दिनैनिफ्राय बिबानखौ गथायनाय जाहैबाय बिनिफ्राय बिजामादै मोनबाय आरो हिन्जाव गोदाननि खाफालाव सिन्दुर थुबाय हौवा गोदाना बेनो जाहैबाय हाबा जानायनि मेन चिन्ह सिन्दुर थुबाय मंगलसूत्र गान होबाय दायो मंगलसूत्र थाबथार एसे मंगलसूत्र गाननाय जागोन गानबाय जोंना दा मंगलसूत्रखौ आवथि मन्दपनि खरसायाव दङ जेवारि जरा आरो फुल प्रसाद
goi sudong nih goi jewel लोगोसे एसेखौ साखि दोननानै ओंख्रि संनाय जाहैबाय दा Oh, di sana jangan jabai nih. Jangan jabai. Oh, ini jangan. Penjualan berasa kan sendok. Jangan, jangan lengkap. Mama cakap tay. Sudah berjabai dong. Gusyuh aja terus beranda. Berapa gusyuh aja jabai. Itu orang lain. Mau bisa akan dibaca. Dah mau mana? Ini berapa dia je lah, jagoan ni lima dia je. Lima dia. Bersih. Ini juga hendak jagoan senanau. Ini jenis sana. Biar malu. Aku pun boleh bah. Umai hai nade. Gambar pun ada. Mana ya? Pun harpai hai. Dah saya kelas mulai je ada. Jangan jalan ini sih. Jangan ada yang lebih delan sih. Người chủ tâm chia nhưng là là vậy ra nó chỉ là xí cái gì mỗi thằng sẽ cầu con lỗ cứ đâu đó nè nó hấp không được à không được cả tôi đang đi xa chứ có đừng mình gì vậy ok bây giờ số giáo được chứ xây chưa tadi oma ini ya ini ada raja tadi oma di jam ini kita gunakan hotel kita juga jam ada saya saja mereka bikin saya deh terus apa jangan nih sini tak selamat sudah apa jam ini misalnya ke Anjau जोंनि हिनजावखौथ' लागोनि नै डेन्सारा होफायबाय एसे गोसो लारासिबा थानो हाथारै होथ'फ्रा मोसाथारबाय दा जोंहा फैबाय नै बिदायनि सम दा जों बिदाय लासिगोन बेखौ बुजायखां आरोखि दा बुजायदों जोङो हिनजाव गोदान हौवा गोदान आरो बयबो थानानै हिनजाव गोदान हौवा गोदानखौ एसे संसारनि बागै एसे बुजायबाय जोंनि गामिनि गावबुरा आरो गासिबो सारियाव जिरायजोब्बाय हौवा गोदान लोगोनिबो थाजोब्बाय गासिबो बे बुजायखां आरिखां जोङो बिनिफ्राय बिदाय लासिगोन आरो
संसार होननाय बुस्थुआ गोरलै नङाना बेखायनो बुजायनांगौ जायो जोङो बुजिनांगौ जायो संसारखौ दा फैबाय जोंहा बिदायनि सम नै बिदाय लाबायानो जोङो आशीर्बाद होनानै जोङो फिसा हिन्जावफोरखौ उन्दैनिफ्राय खांहैबाय फेदेरनानै दा देरनाय समाव जों मालाय न'खराव हरनांगौ जायो एसेबाबो दुखु फैयो जोंहा हौवानि न'खराव रायजो जासिगोन नालाय ओमफ्राय एसेबाबो दुखु फैयो दा ओंखायनो बिदाय लाबाय दा आरो बिदाय बिमायाव गासिबो बिदाय लाबाय बिदाय लाखांनानै जोङो दसे नै एसे रंजानानै जों बिदाय लासिगोन एसे रंजाबाय जोंबो दा जों ओंखारबोबाय ओमफ्राय नै ओंखारबोबाय बिदाय लानानै जोङो दा सनमान लानानै गासैबो जों बिनिफ्राय हाबानिफ्राय ओंखारबोबाय गासैबो ज'यैनो फैजोब्बाय जों दा थांनो ओंखारबाय हाबा जोब्बाय जानानै दा जोङो भिडिअखौ आङो दिनै एसेखिनियाव फोजोबसै रायजोफोर दा भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना जोंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना हो जाहाथे गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा सिगांग्रो नुग्रो बेनि थाखाय बेल आइकनखौ थुना हो दा एसेनोसै उनाव लोगो मोनसिगोन उननि भिडिअआव थ' दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोसे बाय बाय